ना सारग्राफ्रा हनै हंगालि हंगाला जालाजोब्बाय। आं दा थांगासिनो आइमोननि ना सारनाय नायनो दुब्लिबारियाव। आइमोन ना सारगासिनो बैलाय थांगासिनो आं ना सारनाय नायलांबाय था रायजोफ्रा। आंना भिडिअ बानायनायानो माने दुमखिथुनिसो जागासिनो गोबावजों खनफा खनफाल' जागासिनो आरोखि ना। Mama? Oमफ्राय? मालाय आलि थेनायखौ सारखुमानोसै रायजाबा। रो जाम्बि आलि होथेबाहाय। आया ना थांगासिनो जाम्बिला हनै हमगासिनोसो बमबायखा। बेलाय ओरै दुब्लिथिं ओंखारलांगासिनो माथिं लामाथिं हनै जा जेव जेव दं हनै। होथे जाम्बिया बुरलादोंसो। सोरथो बुरलाया? आयु जेव जेवखा नै हमगासिनो ओमफ्राय गाहा बारस'नायखौनो। ना सारग्राफ्रा हनै हंगालि हंगाला जालाजोब्बाय। खामसाव होनो रावनायखै जालायबाय। आयु बेलथायनोसैसोमोन हनै आवसावसो मानसिफ्रानो नायलाय होथारदों सारनायफ्रा होथारदों नायलाय हनै बारखोजोब्बाय। नोंनालाय नों लेवारखौ गियोना गियालै? गियो? नों न'आव माला थांफिनो? मंगलबाराव? नोंना केन्देला सावना सावाखै मैया लाबोनाया? दाहाय सावगोन? बेसेबां लाया? बेलासिबायहाय होननानै खाराबालानो थांदों जोङो। गाबोन सारनोसै होनबाय थेनाय नुफैबाय। दे होनबालाय सारनोसै थेनायबाबो होननानै सारबाय जोङो। बा खथा सासेखौदो जेबो गैया मावाल' नायफैनायबासो जेबो ना गैया जेबो गैया। नास्राय नुस्रायफोर थालाबायजागोन मोनसे मावानो मावा गोरलै गोरलै। बै साहानिफ्रायबो दै फैदोंना मादोंथाय? ओइ सारखो हरदों दासो ना नायनानै थांदों। गाहा सारनानै सारो नामा? जेबो गैखाया मावानो बारहरनाय नुदोंमोन आरो दहाय। एसेबो ना बोथियाबो गैया नास्रायबो गैया गांजेमा मानै बेलासिनाय सारलालै होननानै थांबाय जोङो मैया। आं दहाय फुङावनो हरखादों मुला फानहैबा दैयाबो बे गारि लामायावल'। बेयो थेखोना माखो नंहरखादां। सोरजों थाहैगोन नोङो? आंथ' बल खेला नायनो बुरैनानै बाजायो। वाय सारनायफ्रा ओंखारनाय गोमोनखौ बासिनानै दोनबाय बेनो जोलै जाबाय। ओमफ्राय मुसारियाबो समफ्ला माथेलायनायसो नायलाय। साइसखालाय भिडिअ खालामदों गाबोन दा नै बायगासिनोसो नै जाला दैयानो थांग्रा थाङाखै थांबाय माथो थैनायसो नामा बेलाय? नैबेसो सनालि मोननाया। मा? सासेबावनो आयै आयै मागुर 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 बैयावसोलै बैयावसो
बेजोंनो समान मागुर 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 माथो नुवा गांजेमा मानै मागुर मानै वाव मागुर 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 नुदोंना मागुर मानै ना मानै आयु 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 नै खारखोजोबथारो नै सयथिबो आयु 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 बे ट्रेक्टर लामायावनो थायो ओइ दैया भाई नाथुरिमोन नै हनै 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 खारखोलांथारबाय हनै हनै बोरैहाय माबानांगौ सोर लाबावनांगौ आखायाव ला आखायाव लानानै बोरै ना हनांगौ माबा होथेबायसो नै नैबेनि दै थांनायखौ ओरै होथेबाय ओरै खावसेखौ थेथ'दों नामा बेखौ नैबाव दै दङ जमा गोलैबायनो माइला माइला हनै आइ दै गाख्लाबजोब्बाय सनालि आंखौ आंना फिसाया गारजोब्बाय मिन्थिला आङो गिदिरसिना बिसोरो गिदिरसिना हनै हनै जाम्बाबाव मासे मागुर हमनायावनो नोंसोर एफा दावराव जायोबा मानै माथाम हमबालाय मा जाबावगोनसै नैबाव सिंखावरिमोनलै हनै आंना फिसाया गारलाजोब्बाय अबेबो थांखो सारनांगौना हलांबावनांगौ नोगोद बुरजा मोना मागुरा होमबा बे मोनलांनायबा नै बै उन्दैखौ हर आंनो दालाय आं बायाखै गलांसै ओंखारो